खामानिखौ जेबो जाफुङा अरायबो मा मोनसेखौ जाफुंनो थाखाय जों दुखु मोननानै बिपिएफआवनो फैफिननाय जाबाय आरो। जोङो सिगांनिफ्राय कंग्रेसजों दंमोन नालाय जे फार्स्टनिफ्राय जों कंग्रेस दंमोन ओमफ्राय बिसोरो जोंखौ मानसि बादि सैया ओमफ्राय मानसि बादि नाया बिसोर ओंखायनोसो जों बेखौ गारनानै बिसोर जइन जाफैबाय बेल' जोंनाया खोथाया। जोंना सयजन दं जोंना बर्ड कमिटिनि मेम्बारा 12 जन दंमोन ओमफ्राय जोङो सेक्रेटारि सासे दं सेक्रेटारि बेबो जों जाफैबाय दा बेयावनो दं सेक्रेटारियाबो गासै जों 6 जन दं कंग्रेसनिफ्राय फैनाया बे नुवाखै दासिमबो जों नुवाखै बिसोर बोसोरब्रै जाबाय बिसोर रुलिं गभर्नमेन्टआ इउपिपिएलआ दाबो जों मोनसेबो फेसिलिटि माबा मोनाखै। जों गामियाव नायगाव ओनसोलाव दाबो जोंना बेसेबां दं लामा माबा माबि बानायनो दाबो ओरैनो दं बानायाखै बिसोर दालांफोर दाबो दं बानायाखैथ'। दा इउपिपिएलनि गेजेरावसो होनाय जादों बेनि सोमोन्दै दा जोङो साख्रियाबो जोंना बोराया प्राइभेटमोन नालाय बे प्राइभेटनि थाखाय जोङो जाहाथे जागोन हिसाबै बुंनायलाय जों इउपिपिएलआव मोजां मावगोन साननानै जोङो हाबनाय जादों आरो दा जों सानै नायनानै खामानिखौ जेबो जाफुङा अरायबो मा मोनसेखौ जाफुंनो थाखाय जों दुखु मोननानै बिपिएफआवनो फैफिननाय जाबाय आरो थांखि लाबाय जों बेनि सोमोन्दै जाहाथे जाफुंथों जोंनि हारियाबो मोजाङै थांनानै थाथों खामानि गासैबो जाफुंथों आरो बेबायदि इलिगेल जायाबालानो जाहाथे मोजां सोलिलांनो हायो जोंनि एमपिएमएलएफ्राबो बेनि थाखाय जों फैदों आरो खालामाखै जों गोसो जानानै फैनाय खोथा आरो आगोलावनो जोङो होखानायमोन हिसाबै बेफोर खामानि जाफुंखौ जागोन साननानैसो जों इउपिपिएलआव होनाय जादोंमोन होगोन होननायखाय बेखायनो दा जोङो नायनानै हरनानै जाफुं हिसाबै बिपिएफआवनो फैफिननाय जाबाय आरो।